खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 6 अक्ट'बर रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गावनि आंगोजों अनलायनाया बारा जागोन, गोजोन खुसियै सम बारहोनो हागोन। बृष राशि। मावनो थांखि लानायाव देरहासार जानो हागौ, गोजौ फारसे जौगागोन। मिथुन राशि। साननायफोरा जाफुंनाय नङा, गोसोआ असान्थि जाबाय थागोन। कर्कट राशि। नखरनि खामानियावनो नांथाबना थानो गोनां जागोन, देहाखौ मेंनाय मोनगोन। सिंह राशि। माबा मोनसे हाबा मावनायाव बोलोनि गोनांथि जागोन, गोसोखौ धैर्य हमनाया मोजां। कन्या राशि। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया मोजां, देहाखौ जोबोरैनो खस्थ' मोनखांगोन। तुला राशि। नंखाय बाथ्रानि थाखायनो गाज्रि मुं गोसारनो हागौ, गुबुननि गाज्रि नोजोराव गोग्लैगोन। वृश्चिक राशि। नोंथाङा बिबारनिफ्राय हायगालांगोन, गोसोखौ लोरबां मोनगोन। धनु राशि। गोबाव समनिफ्रायनो लुबैना थानायखौ मोनफुंगोन, रंजा खुसियैनो साना बारलांगोन। मकर राशि। हठाৎ गावनि लोगोखौ लोगो मोननो हागौ, गोसोखौ गोजोननाय मोनगोन। कुम्भ राशि। मावनो लानाय खामानिया गुलुं गुजुं जागोन, लामा आन्दायनांनो हागौ। मीन राशि। गावनि गोरोन्थियावनो माबा मोनसे मुवा खहा जानो हागौ, सानै हयै हाबा मावनाया गाहाम। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन। टिभिएसनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टिंकि पेट्रल फ्रि एसुर गिफ्ट आरो टिभिएस कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव टिभिएस कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।